खुलुमबाय बेखौबो 15 आरो 16 नभेम्बराव दिल्लीयाव मोनसे माहारियारि महोत्सव खुंनो लादों आरो बेयाव गोख्रोङै मदद खालामदों दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो बर' हारिमु आफाद। बे मोनथामनि मददजों साननायनि हाबाफारिजों गाजा गोमजा खुंनो लादों होनना खोनानाया आं गावखौनो गोजोननाय मोनदों। मोनसे खोथा जों बुंनांगोन, बे मोनथाम जाय गौथुमनि खोथा बुंदों आं, बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद, बिथांमोनखौ जों नुनो मोनदों। बिथांमोननि जाय जोनोमनि दिननिफ्रायनो जेरै बर' थुनलाइ आफादा 1952 मायथाइयाव जोनोम जानाय दिननिफ्रायनो बिथांमोना बर' राव थुनलाइनि खामानि मावबाय थादों, दिनैसिमबो मावगासिनो दङ। आरो थिग बिदिनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादाबो 1967 मायथाइयाव जोनोम जानायनि उननिफ्रायनो दिनैसिम बर' हारिनि थांनानै थानो थाखाय, बर' हारिखौ फेहेरनायनि थाखाय आरो गोदान जोलैफोरखौ गावनि हारिनि फारसे सांग्रां खालामनो थाखाय बिथांमोनाबो मेंनो गैयै खामानि मावबाय थादों। आरो गुबुन फारसे दुलाराय बर' हारिमु आफादाबो जोंनि सोमावसारनायनि मुखुब बुब्लिनि गेजेराव 1991 मायथाइयाव जोनोम जाना दिनैसिम हारिमुनि खामानि मावदों। दा बेयाव जों नुनो मोनदों जोंनि खामानिखौ जों बे मोनथाम संगठना बिथांमोना गावसोरनि गेजेरावनो बा बर' माहारिनि गेजेराव मावालासिनो बे खामानिफोरखौ भारतबर्षनि बयखौबो मिथिनो थाखाय खामानि मावदों। जेरै बर' थुनलाइ आफादा बर' थुनलाइनि सोमोन्दै फेहेरनाय खोथाफोरखौ भारतबर्षनि जायफोर थुनलाइ सिबियारि बिथांमोना मिथिगौ। स्पेसियेलि साहित्य एकाडेमिनि खोथा बुंनांगोन। साहित्य एकाडेमियाव जों 2003 आव हाबनाय लोगो लोगो जोंनि रावाबो जे गुबुन गुबुन रावफोरजों सिनायजादों बे खोथाखौ खालामदों। आरो बिदिनो एबसुआबो सोमावसारनाय लोगोसे हारिखौ सांग्रां खालामनाय खोथाखौ दुलाराय भारतबर्षआव बुंनो हादों आरो हारिमु आफादा बेखौनो मावदों। दा बेखायनो बे मोनथाम संगठना जों नुबाय। आं दुलाराय बर' फरायसा आफादनिबो सोद्रोमा नङा, बर' थुनलाइ आफादनिबो सोद्रोमा नङा, हारिमु आफादनि मोनसे समाव डिस्ट्रिक्टनि नेहाथारि सेक्रेटारि आरो सेन्ट्रेलनि भाइस प्रेसिडेन्टमोन, दिनैसिम नङा, दा नङा। बिथांमोनखौ आं नुदों जे बिथांमोना बे खामानिफोरखौ, हारिनि खामानिखौ नांथाब नाजानाय मावगासिनो थाबाय थादों दुलाराय बुहुमावनो फोसावनो थाखाय। बेनि थाखाय आंनि गोसो सिंनिफ्राय आं थुनलाइ आफादखौबो आं साबायखर होदों। मानोना आं सासे लिरगिरि, लिरनायखौ आं मोजां मोनो। आरो गुबुन फारसे दुलाराय बर' फरायसा आफादखौ आं नुबोदों। आरो मोनसे समाव 1977-78आव आंबो नलबारि जिल्ला बर' फरायसा आफादनि एजिएसमोन। बिथांमोनखौबो आं नुदों जे हारिनि थाखाय खामानिखौ मावदों। दिनै जुदि दुलाराय बर' फरायसा आफाद गैयामोनब्ला, दिनै जुदि बर' थुनलाइ आफाद गैयामोनब्ला, दिनै जुदि हारिमु आफाद गैयामोनब्ला, जोंनि बे थुनलाइ हारिमु खौसेथि जौगानाय बे जेसेबां आवगायनांगौ बिदि आवगायनाय नङामोन। बिथांमोना बेखौ आवगायहोदों। आरो दा दिनै खोनानो मोनदों बिथांमोना बे थांखिखौ लानानै जोंनि भारतबर्षजों लोगोसे दुलाराय बुहुमाव गोसारहोनो थाखाय मोनसे महोत्सब लादों, जायखौ बिथांमोना साननायनि हाबाफारि बुंदों 15 आरो 16। आरो खोनानो मोनदों, मिडियायाव आं नुदों, जाय प्राइम मिनिस्टार गाहाय मन्त्रि मानिनां जोंनि PM मदि सारा बिथाङा थागोन। आरो बे मोनसे जोंनि थाखाय गोग्गानाय खोथा। जोंनि बर' रायजोफोरनि थाखाय, बर' हारिनि थाखाय PM मदिया बेयाव फैनानै बेखेवनाय बे मोनसे गोग्गाथावनाय खोथा। दा बेबायदि खालामना थांनायाव आं जोबोरै मोजां मोनदों। आरो खामानिया जोबोद मोजाङै जाथों, मोजाङै मोजां थांथों, जोंनि हाबाफारिया मोजाङै बारग'लांखो, बेखौ आं भरसा खालामनानै आंनि जाय खोनानो मोनना गोजोननाय बे रादायखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेराव बुंबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।